Đây, này à, chúng hôm nay à, muna besi hôm nay là besi. Đang yêu khám thầyกันพวกถ้าจะเป็นอะไรบ้าง Đầu luôn. Cái này hôm nay chúng này besi muna. Để chúng ta làm cái chúng, bán cái cam muna chúng. Được. đầu lấy 하나씩 그렇지 đây đầu là vị trí này nó khác là Cái con nó khẩu ấy, đắp đi khẩu ấy. Mọi người nữa. Đi không? Rồi rồi xong. Wow, ini kau dengar? Itu kita kayak sebuah. Ah, kau imas. Laga. Ya. Mau quá sai với mana? khawang iya Mau bao nhiêu nha, mau cái gì ra nữa? mau Cái lên. lihat berkan Đi hấp sắc nhá. đi chụp xí Hello guys, welcome to back my YouTube channel. Angni goदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ बे नाजोंनो बरायहरनाय थाबाय. मोनानि समाव नायदो माबादि ना लायदों जोङो. खनसेखौ हालदै मस्ला होनानै लगायनानै थावाव फ्राय खालामसिगोन पापर सिस्टेम. अरे बाथ्राबाय भिडिअखौ जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो प्लिज इन्स्टल गावसिदो. चलो. एस फटका भिडिअ मार लागाव हालदै होबाय. हालदै एसे सारनांगौ आरोना लोगोफोर माने एसे कालार जानांगौ नालाय हालदै एसे होबाय मल ओमफ्राय चिल्ली पाउडार होबाय एसे ओमफ्राय दा जिरा पाउडार एसे होगोन जिरा पाउडारजों चिकेन मस्लाजों होगोन एसे जिरा पाउडार होआ जिरा पाउडार होआ हो एसे थाव गुबै एसे होगोन आयौ बेबादि लगायबाय आरोना लोगोफोर नै अमा हालेवनायाव सैमानि फिसा फिसाखौ एवनानै जासिगोन आरोना जोङो गेदेरखौहाय नैखौ दोनबाय नै गेदेरखौ गाबोन जासिगोन बाल्थिं गंनैयाव दोनबाय फाइनाल लोगोफोर होसिगोन सापर्ट खालामदो बर'जों बर' हेफाजाब होलायनांगौलै लोगोफोर आं गुबुन हारिनि रावजों भिडिअ लाबाखै बर' हारिनि रावजों लाबोदों जय बर' हारिनि आरो मानसि नै आंनि मानसि गोजा बेफोरो औ नायदो लोगोफोर दाखालि थांनाय भिडिअ आं नोंसिनो फेसबुक पेजआवहाय भिडिअ लाबोदोंमोन भुमिखाखौ जावसिग्रायबाय नै बिसोरो जाग्रा वाइटिं लिस्टआव दङ जानो थाखाय नेदों टेन चलो वाव हनै आइफनजों होबाय खेबनाया थगायाखैलै लोगोफोर आइफनसो नै थगायदों सानोना आं थगायखा रायजोफोर सनाफोर जिराया सारोना बे आसोलफोर सारायाव अवेल होजेनबाय थाव होबाय जों रेफेन्स जायो आरोना माने गेस्टिक जायो बांद्राय थाव गुबै जाला नंगौना आसोल औ माने गेस्टिक जायो बेखायनो थाव रेफेन्स जायो आरोना जों माने रेफेना एसे एरो नालाय जायो आरोना आउट अफ नैदो बहाय नै बाहाय ग्रुप मोनसेया माने ना फोरानसिगोन अर सुनानै ना फोरानसिगोन आरोना बाहाय मालाय सान्द्रि दङ होबाय नै मानसि खुंथाया नै नायदो नै लोगोफोर सान्द्रिया जा मोजां ना बेबादि सान्द्रिखौ बेंगलरावल' फाइनालि लोगोफोर थावाव होजेनबाय आरोना नै दसेनि उनाव माबादि रुप लागोन बियो नायदो नै फुरा रुप लागोन बिथाङा होगोन आरोना नै मागा जानाया लागाय जानाया नै बेबो फैबाय नै बेबो जइन जाबाय जोंनि टिमावहाय जानो जासिग्रा नुखायो दा नै लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरलाय जासिग्रा नुयोना नुवा नायदो नै लोगोफोर फुरा मलमल जागोन बिथाङाबो दिनै बिथाङाबो मलमल जागोन दिनै गस्ला खुलायखादों उदैखौ फेस खालामनो ना गोथाङा नै उन्दुनो ओंखारबाय नै ना गोथांफ्रा नै उन्दुनो ओंखारबाय नै गासिबो माखासे उन्दुथोंसै माखासे दाबो नै गेलेगासिनो दङ माखासे नै बहाय गने एसे गादुवालाय नांसो खालामथारबाय गोमो जागोन दायो ना गोमो जानाय बिलाइ खोबाब नांगौमोनलै बिलाइ खोबाब्रा बिलाइ खोबाब अनला रोमै होनांगौलै अनला अनला सोंदां बेखौहाय फोरानबाय माखासे फुलिया बोरै सायगासिनो दङ नै लाखार सायगासिनो दङ एसे दङ नै सायनो जाजासिगोन बे 1 मिनिटसो बादि दोननानै जाजासिगोन बे जागोन जों हरसे बिदि एवनानै लागायगोन लागाथारनो उदै सेमहोगासिनो दङ ना जानो थाखाय उदै फेसेमदों उदै सेमहोदों ओरै बानानै सालायदो हायोला ओरै बानानै नै नांगौला लांफै अम्बेगाव लांफै जायगाफ्रा अम्बेग फिल्म साउथनि बायदि खालामनो गोसो बिथांखौ लांना होफैगोन बिटिनिनि आसोला खाथाखा बालाबाथियाव एक्सपार्टखा ओइ बैसो गोरों बैबो सानैजों कम्पारिसन नांबाय थायो नुदों नै खाथ्रासो बेबो साखिनायजेनदों मासे लोगोफोर फ्राय जाबाय साखिनायजेनसिगोन दे साखिनायदो आसोल जानो फ्रेस बरिया गोथाव फ्रेस दा मेजेम दंना गैया
फेभरेट बरिया नोंथाङा नाखौ मोनजाना माबायदि मोनदों गोथाव फ्रेस दा थाजा गोथाव बरिया मोनदों दा माल ओके आसोलालाय माबायदि मोनदों जाबावगौ मोनदों वेलकाम you are welcome come it is it is something white दसेनि एन्डर नागार ना जानो फ्राय ना फ्राय होदों बेसो आंनि मानसिरा बड'लेण्डनिसो बड'लेण्ड रादाबाव सोलियो Reels. Okay. बिथांमोनखौ बे रिल्स बानायनो फैग्रा मानसिफोरखौ माबायदि होनना आंख्राय हरनो नों आंख्राय हरलाय देलाय देरा फंनैसो माबायदि बुंनानै लेंहरनो गोसो बुंहरलाय दे एक्ट्रेसफोरखौ नोंहा फंनैसो बुंनाय दे ए माने पपुलार नालाय ना खाथा आं सानैसो फेसबुक पेजाव बिनि रिल्स भिडिअ होखादोंमोन दा नोंथांमोना नुखादों माबायदि खाथा एक्टिंआव आरोखि एक्सपार्टखा फुरा मानिनाङा हेन्डसामान जुगैखा फालासो मानिनांगोन रायजोफोर गभर्नमेन्ट रावा हालाय खिन्थु बुंखायो नोंखौ कारेक्ट हा सुदारु लागायदो साथैनो जाहोसिगोन मासे जाबाय जायफ्रा आंनि भिडिअ गोदान अननानै साबस्क्राइब खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो थेंक इउ गाइस स' नोंसिनि अननायजोंसो आंनि सापर्ट थ' एसेयावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर गोजोन्थों